खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनि गासैनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं गुवाहाटी नोगोराव पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 103.44 रां आरो डिजेलनि बेसेना लिटारसेयाव 89.29 जाहैबाय होनना नर्थ इस्ट नाव मुंनि रादाब बिलाइयाव फोसावदों। नैथियाव दं इउक्रेननि राजथावनि कियेभखौ रासियानि आर्मिफोरा नागारलांनायनि उनाव राजथावनि कियेभनिनो साखाथियाव थानाय बुचा मुंनि टाउनाव 300 जन इउक्रेननि सरासनस्रा सुबुंफोरनि गोथै देहा मोनदों होनना इउक्रेननि अफिसियेल रादाबाव फोरमायदों। बे सुबुंफोरनि गोथै सह'फोरा रासियानि आर्मिफोरजों बुथारलांजानाय होनना रादाबाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बे बुथारग्लुंनायखौ इउक्रेननि फरेन मिनिस्टार माइट्र कुलेबाया मोनसे गोसो जानानै दाय गैयै सुबुंफोरखौ बुथारग्लुंनाय जादों होनना मैया रबिबाराव रादाबगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। थामथियाव दं मैया रबिबारखालि आर्मिनि गुलियाव सानै अरुणाचल प्रदेशनि लाइमोनफोरा जखम जायो। रादाबनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे सानै लाइमोनफोरखौ उदखारि हान्जानि सोद्रोमाफोर सानफ्लांनानै गोरोन्थियाव गावनाय जादों। नाथाय बिथां लाइमोनफोरा सरासनस्रा सुबुंसोमोन होनना टाइम्स अफ इन्डिया रादाब बिलाइयाव फोरमायदों। ब्रैथियाव दं चाइनायाव मैया रबिबारनि सानसेयावनो 13,146 कभिड केस अमिक्रन भेरिएन्ट मोनदों होनना एनडीटीवी रादाब बिलाइयाव फोरमायदों। बे गोदान केसआ सांसाइनिफ्राय जाजेनदों होनना रादाबाव फोरमायदों। बाथियाव दं मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर केबल टिभि रादाब चेनेल बड'लेण्ड रादाबखौ मैया क'क्राझाराव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाय जाबाय, जाय जोंनि थाखाय जोबोर गोजोनथाव खौरां। बे केबल टिभि एसएससी चेनेलनि नम्बरा 276 होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।